तो हेलो लोगोफोर नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय आरोना गुड मर्निं टु इउ लोगोफोर दिनैनि भिडिअ बेनो माने नोंथाङा थांनायल' नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जे आं सानद्रि मोखांनि बागै मा बुंनो सानदों नोंथांमोना बुजिखाबाय जानांगौ। थ' लोगोफोर बे सानद्रि मोखाङा सोर आरो बेयो मा खामानि मावो नंगौना नङा बयबो मिथिजोबबाय एसेबाबो नंगौना नङा। थ' बेनो आरोना दिनै बुंनांगौ माने बिथाङा दि सासे गावखौनो गाव खोन्थाना लानाय बायदि जाबाय आरोना बियो माने बै जायफ्रानाखि गावनि एखे लिंआव गोनां मानसिफोर जे बिसोरखौ बिथाङा बासायनो नागिरदों। थ' बेयावबो जों मोनसे माने हमनो हायो आरोना माने बे हिन्जावा लिंक दङ आरोना बेसोरजों। थ' गोबां मानसिखौनो माने दायो हमलाबायनो हाबाय आरोना माने गावसोरजों गावसोरथ' मिथिलायो ना गावसोरनो गावसोर माने बिसोर बासायलायनो सेस्था खालामगोनबो आरोना। थ' दायो जोङो मोनसेयाव मोनसे मिथिबोगासिनो दं आरोना बेफोरबायदि हिनजावफोरखौ माने बिसोरो फाननानै जाहैयो बेफोरबायदि आरोना माने देहा फालांगि खालामग्रा आरोना बेफोरो गासिबो बिसोर थाखा मोननायनि सायाव जायो आरोना बिसोर थाखा लानोसै आरो बिसोरनोबो होनोसै माखासे 50% बा 40% बेफोरबायदि आरोना बिसोरो रानलायनाय बायदि आरोना बेफोरबायदि। थ' लोगोफोर बेफोरबायदिया जोंनि माने आसामाव बहुद जाफ्लेबाय थायो नङा नङा आरो जोंनि बर'फ्रानो बांसिन जायो आरोना बेफोरबायदि। थ' जोंनि बर' हारिनि हिनजावफ्रा मानो बेफोरबायदि नङा नङा थ' साननो गोनां बाथ्रा आरोना बे हिनजावफोरखौ माने साजा होदों आरोना बिसोरो माने NDP नि मानसिफोरा माने साजा होदों। बिथांमोनखौ आंबो मोजां मोनदों जे बिथांमोना जे समाजखौ फोसाबनायनि थाखाय थ' मोजां आरोना बेफोरबायदि खामानि मावनायखौ मोजां मोनदों आरोना। थ' लोगोफोर मा होनबावनो ना सोरखौ दानि जुगाव बयबो माने बांसिनानो बेफोरबायदि जानो हमसै मानो होननानै बुङोबा ल' इडुकेटेड मानसिफोर दं आरोना जोंनि आसामाव बांसिन आरोना बेफोरबायदि इडुकेटेड गैयि मानसिफोर इडुकेसन गैयि मानसिफोर नन इडुकेटेड नै बेफोरबायदि मानसिफोर बांसिन दं आरोना। थ' बेखायनो बिदि जानो हमो आरोना। थ' बेनो साननांगौ बाथ्राया लोगोफोर थ' बेनोमोन जे नोंथांमोननो जे आं खोन्थाहरनाय जे जायफ्रानाखि बै पर्बतझरानि खैला मैला पर्बतझरानि आमगुरि कलेजाव फरायो नैबे सिख्लाफोरखौ हमदों आरोना। नोंथांमोनाबो सम नुखाबाय जे माबायदि होदों भिडिअफोराव थ' बेनो आरोना। थेंक इउ स' माच लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबसक्राइब खालाम आरोना। बाय बाय।